Bilang fैगोन Mana? Ibu tanpa ditemui oleh sana ini lembaga lembaga ini mana orang yang dari ini sana yang pengusia bukan ini juga yang berkumpul menjual mahal mahal komentar orang nanti ini harus orang mahal mahal 저저이? बेवनो बोरैबाबो माबा बैसांनि माबासो नालाय माबाखौनो थुरियै एरै एरै खांख्राइसो नाहरबायालाय जानो मारै जाखो खांख्रायानो होनदों सोंलोङाखै समान लानांगोन दा बिराद नालायनाङि एसे ब्लाव ब्लावजों होबानो जायो आं बुंनायानो मा माने माबाखौसो नारहरबाय नों थेन्थायाबो इयो जेवारि ना सुजायो बोरैबा एरायोबा औवाखौ खबखासै
बयबो जाहाथे मोनफ्रोमबोनो बिफां गायनाय हाबाया लासैनो जासिगोन जोङो फंनैसो बिबुंथि लाखिनो नागिरदों बे फंनैसो बिबुंथि लाखिनायनि सिगां जोङो 1 मिनिट इसोरनि खाथियाव बिथांनि जिउ सोलायनायखौ बिनानै थाहैनो हायो बिनि थाखाय 1 मिनिट सिगाङै खननायनि समनि थाखाय आङो बेखौबो फोरोङो बर' थुनलाइनि गोथार सान दिनैहाय बे गोथार सानावहाय नुजाफैनो हानाय जोंनि बर' गामिनि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजाफोरखौ आं दहाय सिगाङाव जोङो फुंनि हाबाफारि बायदियै मावफुंबोखांनाय बेवहाय लिंहरजानाय मानगोनां बेखेवगिरि गेदेर मौलाम बेखेवगिरि जामुंसालि बेखेवगिरि मानगोनां आलासि नोंथांमोन आरो जोंनि मोनफ्रोमबो आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादनि नेहाथारिफोर आरो रायजो राजाफोरखौ आरो आरसिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो नोंथांनि बावथिनाय नोंथां दिनैहाय फुंबिलि हाबाफारि बादियै फारि मावबोनानै माखासे खामानिफ्रा आवगायनानै थांबाय जोबखांबाय जोबथारनायाव मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारियाव सोलिगासिनो बेवहाय मुंख्लंफोरनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायाव आं दिनै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै बुंथिनो आवगायबाय दा बेनो खोथाया बेनो माने सिगांनिफ्राय जाबोनाय जाथायफोरखौ बावनानै थांबाय मानो होनोब्ला जोंहा बेहाय बांद्राय गोथौआव हाबनानै खामानि मावनो मोनथाराखैमोन ओंखायनो आं जा मिथिदों आं दा जा बुंदों बेखौनो फंनैसो बुंनानै आङो फोजोबनो सानबाय थारैनो नंगौ बर' थुनलाइ आफादा दहाय सिगांनि बुंथिनाय बायदि 1952 मायथाइयाव जोनोम जादों बिनि उनाव जोनोम जाखांनायनि उनाव जोङो बायदिसिना हाबाफारि मावनानै गोबां खामानि मावबोदों जेरैहाय जेनेबा बर'जोंखौ बर' बिजों हिसाबै फरायनो मोननाय 1963 मायथाइयावनो जोङो बे बर' बिजोंखौ 93 मायथाइनि काटारनियाव जोङो बर' राव हिसाबै जों फरायनो मोनदों आरो बिनि उनाव आरोबाव माखासे हांखोनि बेले जानायाव रमान हांखोनि सोमावसारनायनि गोनांथि जादों सिगाङावहाय बर' बिजोंजों फरायनो मोनदोंब्लाबो ओरैबायदि मोनसे हांखोमोन असमिया रावजोंसो बर' रावजों फरायनो मोननाय जादोंमोन नाथाय बेखौ जोंनि आफादा गनायालासिनो जोंनिया हांखो नङा होननानै गोदान मोनसे देबनागिरि हांखो बेखौ आजावनांगौ बेखौ सोलिहोनांगौ होननानै रमान हांखोखौ आजावनानै लानांगौ आरो बेहायबो रमान हांखोआवबो मोनसे बेलेग दंमोन मोनसे सिगाङाव इंलिस आखरजोंनो हांखोजोंनो रमान स्क्रिप्ट होननाय मोनसे गिदिर मोनसे बर्ड फैदोंमोन आरो बेखौबो गनायनानै लानो हायैयाव जोबथारनायाव जोंनि बे देबनागिरिफोरखौनो दा फरायबाय थानाय फरायनो मोननाय हांखोखौनो जोबथा गनायनानै लानाय जाबाय दा बेबो ओरैनो गनायनानै लानायाव ओरैबायदि माखासे गुलुं गुलुं जाथाय जाबोदों बेफोरखौ सिगांनि दैदेनगिरिफोर सिगांनि मावथिफ्रा बुंनो हागोन दा बेल' थारमाने बेखौ मावफुंनो थांनायावनो जोंनि हारिनि माखासे मानसिफ्रा गाव गावनि लेखा जिउखौ बावलांनांगोन जेरैहाय बुंनो थाङोब्ला जोंनि मिथिनायाव
बेफोरो समाव थानाय समफ्राव जिउ बावलांनायफोरखौ रायखांनांगौब्ला रायखांनांगौबा गोबां सुबुंफोर दंमोन दा बिनि गेजेराव आं मिथिनायाव आमलाराम आरो शिवराम होननाय बिथांमोनखौ आं गोसो दङ हिसाबै आं बिथांनि बरपेटानि बिथांमोनहा बिथांमोननि मुंखौ मख'नाय जादों आरो गोबां मावथिफोर दंमोनब्लाबो नुथायफोर दंमोनब्लाबो बेफोरनि मावखौ नाम मुंखौ बावबोबाय आरो मोनसे गोसोआव लाखिथावना आं जोंनि खाथि खालानि ओनसोलनि सासे गोसोआव लाखिथावना रुंसारि जानांगौ बेयो जोंनि देशमोन बिथाङा आफलागावनि नजेन्द्र बसुमतारी होननाय बिथाङा नै बर' रावआवनो मोनसे समाव बे पुलिसनि गुलियाव आफादेरनो नांनानै गोबाव सम बे नोरजिया जानानै थानानै जोबथारनायाव रुंसारि जालांनो गोनां जादों दा थारैनो बिथांमोननि नाजानाया दिनै बर' हारिनि बर' रावनि थाखाय बावनो हायै मोनसे देरसिन आरो आंगो जानानै थाबाय आरो बेजों अरायथा मोनसे आंगो जानानै थाबाय बेखायनो बिथांमोननि जिउ फोलेरा जाहाथे बिथांमोनहा रुंसारि जानायफ्राव जोंनि माखासे हाबाफारि लानायफ्राव सोलोंलु थानानै ना खामानियाव थानानै जायखिजाया आफादनि हाबाफारि मावनायाव जाहाथे साक्षि हरबाय थायो बेफोर फरायदों नाथाय दा मोनसे अल'खौ आं ओरैबायदि एसे बुंनो नागिरदों दा जोङो राव मोनबाय हांखो मोनबाय बिदि होननानै जोङो दा बुंनो थाङोब्ला थारमाने जोङो माने बिराद दुखुनांथाव मोनसे जानानै फैबाय बेनो जाहैबाय माने जोंनि दानि गोदान सोरखारनि बायदिसिना आयेन खालामनायाव खामानि मावनायाव दा बेफोरबायदि जोंनि मोनखानाय रावफ्रा गोमालांफिननायनि मोनसे लामायाव फैनो नागिरगासिनो दं ओंखायनो बेखौ हमथानांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव नांनांगोन बा बादिनांगोन दा बेफोरबायदि जोङो ओंखायनो बेखौ मोनदों होननानै जों खुसि खालामनानै थानो हाया ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बे दानि होनो गोसो सोरखारनि हाबाफारिफोरखौ मोजाङै फालो खालामनानै नायनानै जाहाथे बर' रावखौ बेबायदि लाखिनो हायो जौगालांबाय थानो हायो बेखौ दैदेनगिरि बिथांमोनहा मावलांगोन दा ओंखायनो जोंनि गासै रायजो राजाफ्राबो जों रावखौ थुनबाय होननानै माबानानै जों बेखौ बुंनानै थानाया आं बेल' नङा दा फरायसालिफोरनि जेंना बेफोरो दा बेफोरखौ आं बुंला मथा दा मोनसे सासे स्कलार फैगोन बे स्कलारनि गेजेरजोंनो जोंनि बे राव थुनलाइ सोरखारनि माखासे मावनो लानाय बिथांखि बेफोरनि सोमोन्दै दा जोंहा सासे स्कलारनि ओंखारदों बेफोरनि बिथांनि दारैनो जोंहा जोंनि दानि समस्या जाथायफोरखौ जों मोजाङै खोनासंनो हागोन दा ओंखायनो रायजो आं आरोबाव खेबसे सावरायफिननो थाबाय जाहाथे बयबो जोंनि बे हाबाफारियाव जाफैनानै बयखौबो जाहाथे जोबजासे खोनासंलांनानै बुजिलांनो दा बेखौनो आङो बिबार बावनायनि सोमोन्दै मुंख्लंफोरनि सोमोन्दै गोजोननाय थाबाय बिथाङा मुंख्लंफ्रा माबोरैहाय जौगालांदों बेनि सोमोन्दै गोथौआरि गुवारै बुंथिनानै होलांबाय दा आङो बयखौबो दिनैनि मेलखौ जाफुंसार होनो थाखाय मोनाजासे बेखौ बयबो खालामनानै खोनासंलांनो आं बेखौ खावलायनो लुबैदों आरो दा बिबार बावनाय हाबाखौ जोंनि जेसेबां गोसोआव फैदों बिथांमोना एसेबाबो बिबारखौ बावबाय थानांगोन आं बेखौ आसा खालामनानै जोंनि जानो गोनां जोंनि थान्दैनो जायफोरहा
미소가 정말 이상한 그 반대 사회와 분간의 지뢰를 보여주고 그랬습니다. 이런 사람들이 오래전에 해외에 이런 itu kawasan ini itu benar-benar dengan berat benar dengan anggaran jadi नै बे प्रितिखौ नांगौ नै बेहाय सोरखौ गथ'फोरखौ बेसोर लाबानो थ' दंखायो जेवारि गोमोरब्ला माबाबा एसे थाव मोनजेरनाय मानाय बे एसे गोबाव थानांगौ नालाय दा आगरबाथि सावनांगौ दान गोमोरथ'खाया थावाबो जादों Ele é para buscar o